खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 15 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 28 आसिन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना थुलुंगाखांनाय आरो फोथायथिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा सासे गागि सुबुंनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु मोनगोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाया सोलिगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनायनि थाखाय साना गाहाम। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै जागोन आरो नोंथाङा नोंथांनि गथ'निफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब आरो गोजा गाब। वृषभ राशि। नोंथांनि सानस्रिफोरा दिदोम आरो रोखा जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव मोनसे गोदान बिथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाया थाबाय थागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। बेलासि समाव नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा समाजारि खामानियाव बाहागो लानो हागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें सनाथि गाब। मिथुन राशि। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ गावनि खामानि थिलियाव मोनसे गोदान सिनायथि गायसननायाव मदद होगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सुबुंफोरा मोनसे थुलुंगाखांनाय आरो गोजोनथाव आबहावाखौ रंजानो हागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान लोगो बानायगोन आरो सिगांनि नांज्लायनायफोरा सुस्रांजागोन। साना मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नखराव माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनो हागौ। जिउनि लोगोरिजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन आरो नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव जाफुंसारनाय आरो बाख्नायनाय मोन्नैबो मोनगोन। फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि गेजेराव अननाय आरो बुजिलायनाया बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव जागोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि मेलेम आरो थिरांथा लानायनि गोहोआ गोख्रों जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि मिजिं दं। फालांगियाव दिदोमथि आरो जौगानाय मोन्नैबो जाथावना। नखरनि आबहावाया गोजोनजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा माबा मोनसे गोजाम नाजानायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन आरो खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि लुबैनाय बायदि थांगोन। नोंथाङा खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। जिउनि लोगोरिजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान लोगो जानो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन।
फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। फोथायथि बांगोन आरो साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि नाजानाया खामानिफोरखौ जाफुंहोनो हागोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नखराव मदद आरो अननाय थागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबगोन। गोसोआरि गोजोन मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा बबेबा धोरोमारि हाबायाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा आरो मुगा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानिनि बिथांखि लानो हागौ। रां मोन्नायनि खाबुफोर दं। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ' आरो फिथाइ मोन्नैबो लाबोगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव मोजां दर-दाम जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सोरबा गोजाम सिनायजानाय मानसिखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। लोगोफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। गोजाम दाहारनिफ्राय रेहाय मोनगोन। साना मोजां जागोन आरो गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। खाफाला नोंथांजों थागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय एबा बाख्नायनाय मोननो हागौ। फालांगियाव गोदान खाबुफोर फैगोन। नखराव गोजोन थागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सोरबा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं आरो साना गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।